खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव आंनि हाब्रह्म खुलुमबाय आं ज्योति बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ मोब्लिब थाराव नांनानै मानै मैदेर थैदों कक्राझाराव रेल लाइनआव आईईडी बेरदों गासैबो रेल सिबिथाय बन्द पबितरा नेशनेल पार्कआव दावबायारिफोरनि थाखाय खुलिबाय दिल्लीयाव पुलिस एनकाउन्टार साब्रै दायनिगिरिनि जिउ खहा सानजा सानजारि नोगोर दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि 4थि बोसोरारि जथुम्माखौ फैगौ नबेम्बर दाननि 4 आरो 5 खालाराव रामपुर विजयपुरनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों 2026 एचएस जोबथा आनजादनि फर्म फिलआप खालामनाया जागायबाय नामसाय अपारेशनाव सासे उदखारिखौ जिउ फोजोबदों शिबसागर आरो नाजिरायाव स्वाइन फ्लु भाइरासनि गोहोम दानिया फैदो आबुं रादाबाव हजाय आरो कार्बि आंलं जिल्लानि सिमायाव मानै मैदेरनि गोथै सह बोखांनो हादों दिनै फुङाव बोखांनो हायो मानै मैदेरनि गोथै सहखौ हजाय आरो कार्बि आंलं जिल्लानि सिमायाव थानाय कारिखानायाव मोब्लिब थाराव नांनानै थैनानै थानाय थासारियाव बोखांनो हादों मानै मैदेरनि सहखौ माइ आबाद फोथार गेजेरनिफ्राय बोखांनो हादों मानै मैदेरनि सहखौ सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आदार नागिरनानै ओंखारबोनाय हाग्रानि मैदेर फालोनि मानैया कारिखाना बिलगावआव मोब्लिब थाराव नांनानै अबथिरा थैयो माइनि आबादाव हाग्रानि मैदेर हाबफैनाय आरो आबाद खहा खालामफैनायखौ होबथानो थाखाय लगायनानै दोननाय मोब्लिब थाराव नांनानै थैदों मानैबो मैदेरा बबेखानि थैनाय मानै मैदेरनि गेजेराव मासेया फिसा होननानै मिथिनो हादों बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा जाथायसालियाव थांनानै नायबिजिरनो जागायो गुबुन फारसे जाब्रबथाय जानाय जायगायाव जुनार फाहामगिरि डाक्टारनि मोनसे टीमाबो नुजाथिहोयो मख'नो गोनांदि बे जाथाया ओनसोलाव आरो मिथिंगा अनफावरिफोरनि गेजेराव दुखु मोननाय सोमजिहोदों कक्राझाराव रेल लाइनआव गिख्रंथाव आईईडी बेरदों बुधबारखालि हर गेजेराव कक्राझार आरो सालाकाटि रेल स्टेशननि गेजेराव जादों गिख्रंथाव आईईडी बेरनाय जाथाया बे जाथाया कक्राझार आरो सालाकाटिनि रेल स्टेशननि गेजेराव रेल लाइन जयो आरो गाज्रि जायो कक्राझार स्टेशननि सानजाहा 5 किल'मिटार जानथायाव बे जाथाया जादों बे जाथायनि उनाव आप आरो डाउन गासैबो रेलगारिनि सिबिथायफोरखौ दोनथ'नो गोनां जायो रिपर्ट बायदिब्ला गंसे मालगारिनि ट्रेन मेनेजारआ मोनसे सेक्सनजों बारलांनाय समाव सोमोनांथावै मावखांनाय आरो सोदोब खोनायो लोगो लोगो रेलगारिखौ दोनथ'नाय जायो आरो गिबि नायबिजिरनायाव ट्रेकनि मोनसे बाहागो आरो गोबां स्लिपारफोरखौ गाज्रि जानाय नुनो मोनो जाय बेफ्रुनायनि इसारा होयो बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो आसाम पुलिस आरपीएफ जीआरपी आरो संगालिनि टीमा जाथायसालियाव नुजाथिहोयो आईईडी बेरनायखौ रैखा खालामनो थाखाय बमा डिफ्यूज खालामग्रा हानजा आरो फरेनसिकनि टीमाबो जाथायसालियाव नुजाथिहोयो आरो नायबिजिरनो जागायो सालाकाटि ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बेरनायनि सोदोब खोनानायजों लोगोसे नखरफोरा मावखांदोंमोन बबेखानि गिबियाव ट्रेन्सफर्मार बेरदों सानदोंमोन नाथाय उननि समाव रेल लाइनआ बमा बेरनायखौ खौरांखौ मोननो हायो होननानै जायगानि सुबुंफोरा फोरमायदों पबितरा नेशनेल पार्कनि गाहाय दरजाखौ दावबायारिफोरनि थाखाय खुलिबाय दिनैनिफ्राय गासैबो देशी विदेशी दावबायारिफोरनि थाखाय पबितरा नेशनेल पार्कखौ खुलिफिनबाय हाग्रा बिफाननि मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारिया दिनै फुंनि 11 रिंगायाव पबितरानि गाहाय हाबलांग्रा दरजाखौ दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनानै होयो बेनि उनावनो दावबायारिफोरा पबितरानि मिथिंगायारि आबहावाखौ नायदिंनानै रंजानो हागोन पबितरानि रिजनेल फरेस्ट अफिसार प्रान्जल बरुवाया फोरमायनाय बादिब्ला 2025-26 दावबाय बोसोरनि थाखाय पबितरानि गेटखौ बेखेवनाय हाबाफारियाव हाग्रा बिफाननि मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारी दै सम्पद बिफाननि मन्थ्रि पियुष हाजरिका एमएलए रमाकान्त देउरी आरो मायंनि दोरोङारि राजा तरनिकान्त सिंह कवरा बाहागो लाहैयो लोगोसे माखासे दावबायारिफोर आरो हाग्रा बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोराबो नुजाथियो मख'नो गोनांदि दावबायारिफोरनि थाखाय पबितरानि जिब साफारि आरो हाग्रा बिफाननि मासनि मैदेरफोरखौ थियारि खालामनानै दोनखानाय जादों पबितराया आसामनि मुंदांखा गं थसेयारि गान्दा हाग्रानि मैसो मैदेर गुबुन गुबुन जिब जुनार आरो रोजा रोजा दावमा दावसाफोरनि थाग्रा खुलि आरो बेफोरखौ नायनानै दावबायारिफोरा रंजानो हागोन दिल्लीयाव पुलिस एनकाउन्टार दिल्ली आरो बिहार पुलिसनि जुथाइ एनकाउन्टाराव साब्रै दुथां दायनिगिरिफोरा जिउ गोमायो पुलिस एनकाउन्टाराव जिउ गोमानाय दायनिगिरिफोरखौ फारियै रन्जन पाठक 25 बोसोर बिमलेश महन्त 25 बोसोर मानिश पाठक 33 बोसोर आरो अमन ठाकुर 21 बोसोर होननानै सिनायथिनो हादों बिसोरनि गेजेराव रन्जन पाठकआ मोस्ट वान्टेड क्रिमिनेलमोन बबेखानि रन्जन बिमलेश आरो मानिशआ बिहारनि थागिरिमोन अमन ठाकुरा दिल्लीनि करवाल नगरनि थागिरिमोन दिनै फुंनि 1:20 रिंगासोआव दिल्ली पुलिसनि
क्राइम ब्रान्च आरो बिहार पुलिसा जुथायै बे अपारेशन खालामदोंमोन। रिपर्ट बायदिब्ला पुलिस एनकाउन्टाराव जिउ गोमानाय बिहारनि रन्जन पाठक गेंनि बै 4 दुथांफोरा बिहार बिधानसभा बिसायख'थिनि सिगां गाग्लोबनो प्लेनिं खालामदोंमोन। नाथाय बिसोरखौ पुलिसआ होबथानो नाजानायाव दुथांफोरा पुलिसखौ थांखिनानै गुलि गावो। जाउनाव बिनि फिननाय होनानै पुलिसआ गुलि गावफिननो गोनां जायो। बे जाथायाव 4 दुथांफोरा जिउ गोमायो। सानजा सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय दिनै धेमाजि जिल्ला परिषदनि सोद्रोमा सानसुमा बसुमतारिया गाहाय खुन्थियाखौ गायसननानै होयो। गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बाहागो लागिरिफोरा धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ आफादगिरि रबिन बर', जनाय प्राइमारि XBLTWS नि आफादगिरि धनेस्वर मोसाहारि, सानजा सानजारि नोगोर दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि राजु बसुमतारि। हाबाफारियावनो सानजा सानजारि नोगोर दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि सुनित बसुमतारि, गाहाय नेहाथारि रनजित बसुमतारिजों लोगोसे सा सानजारि नोगोर दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि गासै दैदेनगिरिफोरजों रामपुर बिजयपुर गामिनि रायजोफोराबो बाहागो लायो। आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्डजों फैगौ 2026 मायथाइयाव खुंजानो गोनां ओइचएस जोबथा आनजादनि थाखाय फरायसाफोरनि फर्म फिलआप खालामनाया जागायबाय आरो बेयो फैगौ 25 नबेम्बरसिम सोलिबाय थागोन। मख'नो गोनांदि 2026 मायथाइनि ओइचएस जोबथा आनजादखौ फेब्रुवारि मासनि गेजेराव खुंनाय जागोन होननानै ASSEB आ फोसावदों। बे आनजादनि थाखाय फरायसाफोरनि अनलाइन आर'जलाइ होनाया 22 अक्ट'बरनिफ्राय 25 नबेम्बरसिम सोलिगोन। थांनाय 13 अक्ट'बरखालि ASSEB डिभिजन 2 आ रायजोनि गासै जुनियर कलेज आरो फरायसालिफोरखौ गनायजानाय सासेबो फरायसाया जाहाथे आर'जलाइ होनायनिफ्राय नागारजाया बेखौ रोखा खालामनो बिथोन होदों। बर्डआ बे बाथ्रायाव नोजोर होयोदि आर'जलाइखौ मावख'आरि अनलाइन पर्टेलनि गेजेरजों गथायनो नांगोन। अनलाइन जमा होनायनि थाखाय जेबो गनायथि गैया। बर्डआ बेखौबो फोसावदों दि फरायसाफोरनि रेजिस्ट्रेशन नम्बरआ 5 बोसोरसिम सोलिगोन। जाय फरायसाफ्रा जोबथा समसिमासिम आर'जलाइ होआ बिसोर 2026 मायथाइनि ओइचएस जोबथा आनजादखौ होनो थाखाय आरजाथाव नङा। फोसाव बिलाइयाव बेखौबो मख'नाय जादों दि गनायथि मोननाय आरो गनायजानाय फसंथानफोरनि फरायसाफोराल' रेगुलार बिनायसा महरै गनायनाय जागोन। अरुणाचल प्रदेशनि नामसाई जिल्लायाव भारतीय रौनिया हानजा आरो आसाम राइफल्सआ जयै लोगो नांना मंगलबार मोनानि समाव गोख्रों अपारेशन खालामना आलफा उदांनि सासे गाहाय मावथिखौ गुलि गावना जिउ फोजोबदों। मिथिनो हानाय बादिब्ला सोलिफु दाननि 21 निफ्राय 22 अक्ट'बर मोनानि समाव बे अपारेशनखौ खालामनायनि फिथाइ महरै आसाम अरुणाचल सिमानि साखाथियाव थानाय MS-6 हाग्रा ओनसोलाव गुलि गावनाय दाङाबाजि जाथाया जादोंमोन। जाहोनाव बुधबार फुंनि समाव रैखाथि हान्जानि मावथिफोरा संदाननायाव आलफा उदांनि मावथि SS सार्जेन्ट मेजर आयवन असमनि गोथै सह'खौ बोखांनो हायो। लोगोसेनो जाथायसालियाव गंसे राइफल, गंसे RPG राउन्ड आरो गंथाम बेगफोर मोननो हादोंमोन। बेखौ नोजोर होना खरसा असमआ उदखारि हान्जाखौ हाबनो नाजानायनि सन्देह खालामदों। गुवाहाटीआव डिफेन्स PRO नि बादिब्ला अपारेशनआ दासिमबो सोलिगासिनो दङ आरो आसाम पुलिसनि मददजों उफ्रा रैखाथि हान्जाखौ दैथायहरबाय। बेनि अनगायैबो उदखारिफोरा खारखुमानो हाथावना लामाफोरखौ CRPF आ बेंथेना ओनसोलाव थालांनाय माखासे उदखारिफोरखौ फोजोबस्रांनो थांखि लायो। शिबसागर आरो नाजिरा ओनसोलाव आफ्रिकानि स्वाइन फ्लु भाइरासनि गोसारनाया दासान्दि बारानिफ्राय बारा बांबोदों। बिनि फिथाइ महरै ओनसोलनि गोबां न'आव फिसिनाय आरो फार्माव फिसिनाय गोबां अमाफोरा थैयो। मिथिनो हानाय बायदिब्ला भाइरासजों गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोराव बिबानगिरिफोरा अमा बेदर फाननाय आरो जानायखौ जेब्लासिम सरासनस्रा थासारि फैया अब्लासिम बन्द खालामनो गोख्रों होबथादों। भाइरासआ गोसारलांनायाव गोबां अमा फिसिनाय गावनि नखरखौ फिसिग्रा सुबुंफोरनि रांखान्थि हालोदा खहा खालामदों। बे समाव बिबानगिरिफोरा रोखा खालामदों दि सन्देरनायखौ होबथानो थाखाय सांग्रांथि फोसावनाय आरो भेटेनारि नायदिंनाया राहाफोरखौ मावफुंदों। बेनि अनगायैबो खुंथायआ भाइरासनि गोसारनाया खम जाजासिम नोगोरफोरनि फारसे बिथोन होनाय खान्थिफोरखौ मानिना सोलिनो खावलायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।